So welcome to back my YouTube channel Dauga Harimu Culture Society new blog. नैबे समाव दिनै धुपगुरि आव जि जोंनि नाम्बार बियाब अल बर' स्टुडेन्ट इउनियननि गाहाय मावखुलि दं। बे मावखुलियाव दिनै गोदानै बडि दानाय जागोन, गोजामखौ सेफायनानै गोदानै बडि दानाय। तो फुंनिफ्रायनो बायदि बायदि खामानिया सोलिबाय थादों। तो बेयाव जोंनि दावगा हारिमु कालचार ससाइटिखौ बिथांमोना अल बर' स्टुडेन्ट इउनियननि जि दैदेनगिरि बिथांमोन बिसोरो जोंखौ दिनै लेंहरदों। तो दिनै जोंखौ लेंहरनाय हिसाबै जों मोनफैबाय। जों दिनै बेयाव एसेबाबो मोनसेबाबो पारफर्म खालामगोन। तो नोंथांमोना नायलांबाय था। भिडिअखौ जोङो जागायलांदिनि। बे समाव थांखि जानाय आलासि मानगोनां बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि EM सार प्रदीप सरगियारि बिथांखौ जोंनि दावगा हारिमु आफादा बरायनो थाखाय थाग थियारि जाबाय। जोंनि EM बर' कसारि गावहायुं खुंथायनि EM प्रदीप सरगियारि फैबाय मोसानाय दामनो हागोन दे। मावफुं सोद्रोमा बर' कसारि गावहायुं खुंथायनि मानगोनां प्रदीप सरगियारि बिथाङा सफैबाय। जों बिथांखौ जोंनि दख'रा आफादनि गासै दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगोसे जोंनि कालचार रेलिनि दैदेनगिरि नोंथांमोनखौ जोंनि बेखेवगिरि आलासिखौ कालचार रेलिनि गेजेरजों बरायना लाबोनो थाखाय जों बरियै खावलायबाय। आरो लोगोसे जों बेनि गेजेरजों जोंनि मावख'नि लांगोनायाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बेखेवगोन। आरो बेजों लोगोसेयैनो जों जोंनि नामबर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जा गाहाय लांगोना बेखेवनाय बेखौबो जों थोंजोङैनो बेखेवनाय जागोन। जोङो रेलिनि गेजेरजों थोंजोङै फैनानै जोंनि बेखेवगिरि बिथांखौ जोङो जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा बेखेवनाय हाबाफारिखौ जों मावफुंनो थाखाय आखायाव लागोन। जोंनि गासै मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनखौ बेयाव बाहागो लाफानो थाखाय बरायै खावलायबाय। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बेखेवगोन जोंनि मावफुं सोद्रोमा बर' कसारि ओनसोल गावहायुं खुंथायनि मानाव गेदेर प्रदीप सरगियारि बिथाङा बे मुसुखा बेखेवनाय हाबा लोगो गाहाय लेंथुमगिरि नीलेश्वर ब्रह्म बिथां लोगोसे बेयाव बाहागो लानो हादों जोंनि उरियामघाट गामि पन्चायतनि मानगोनां आफादगिरि कातिराम कलसियारि बिथां लोगोसे जोंनि बेयाव बाहागो लानो हादों मोनसे समनि जोंनि गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बारग' आफादगिरि पुष्प काकलारि बिथां लोगोसे जोंनि बेयाव बाहागो लाफानो हादों जोंनि गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि अपुल सरगियारि बिथां आरो लोगोसे बेयाव बाहागो लानो हादों जोंनि गलाघाट जिल्ला EBPOनि नेहाथारि पबित्र काकलारि बिथां लोगोसे जोंनि बेयाव बाहागो लाफानो हादों गलाघाट जिल्ला आबोफनि आफादगिरि दयमन्ति काकलारि बिथां लोगोसे बेयाव बाहागो लाफानो हादों जोंनि मोनसे समनि गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि सुलेन काकलारि बिथां लोगोसे जोंनि बेयाव बाहागो लाफानो हादों मोनसे गोजोननाय थाबाय। आं बे समाव मानाव गेदेर EM बिथांखौ
जोंनि बे मुसुखा बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनानै थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आरो लोगोसे बेयाव बाहागो लाफागोन जोंनि मेरि एबसुनि नेहाथारि आरो लोगोसे जोंनि गासै दैदेनगिरि बिथांमोना बयबो आखाइ बारनो हो जोंनि दखरा आफादनि गाहाय मावख'नि लांगोआव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा मुसुखा बेखेवनाय बे मुसुखा बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंना होबाय जोंनि EN बर' कसारि अनसाइ गावहारि खुंथायनि EN मानव